खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। नगावनि रुपहि हादाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय नखरफोरखौ सोरखारा इभिक्सन खालामदों। खमैबो 38 बिघा हायाव सोरखारा मैया फुंनिफ्रायनो इभिक्सन खालामनायखौ जागायजेनदों। सोरखारा इभिक्सन खालामनायनि नटिस हरनायनि उनावनो हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरा गाव गावनि न' बांखौ सिफायनानै बे जायगानिफ्राय ओंखारलांदों। फाहामथायनि थाखाय नगावनिफ्राय शिलंसिम फैबाय थानाय गंसे गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायनि जाहोनाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। दिमुरियानि तेतेलिया ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन सा 5 सुबुङाबो गोब्राबैनो जोखोम जादों। गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ हाखु-दाखुयै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला नगावनिफ्राय फैबाय थानाय गंसे गारिया कन्ट्रल गोमानानै डिभाइडाराव सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बांद्राय खुवा खुनायनि जाहोनाव मोजाङै लामाखौ नुयैनि जाहोनावनो बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। बे जाथायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ इमान आली आरो गुबुन सासेखौ हाफिजुर रहमान होननानै सिनायथि होदों। BPFनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया गावखौ सोंखारिनायनि सायाव फिनजाथाय होदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं मान होयो, नाथाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायावसो आं खोथा बुंदों। दिपेन बर' बिथाङा जेरैबादि खामानि मावबाय थादों बेयो राजखान्थिसो आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव थानानै बेफोरबादि राव बाहायनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जानानै थांनाय BTC सेक्रेटारियेटआव जालांनाय जाथायाव एबसुआ लोब्बा दङब्ला गावनि बिबानखौ एंगारगोन होननानै बुंदों। बेखौ लानानैसो आं दिपेन बर'खौ बुंदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि इउनिभारसिटि कलेजनिफ्राय लानानै एबसुनि फिरफिलाखौ लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै गाग्लोबदों। बेवहाय एबसुआ आखाइ दंना गैया बेवहायनो रोखा नुजाथियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया UPPL दोलोखौ बासायनो थाखाय बिथांमोना खामानि मावबोदोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ भट होनानै देरहासार खालामनानै सोरखार दाखांनायनि उनाव एबसुआ बायदिसिना आरजाथावै खामानिफोरखौ मावबाय थादों। बेखायनो आं सोंथि खालामदों, प्रमद बर'आ CM जानानै थानाय समाव पर्बतझरायाव आदानिनो हा होनाय समाव एबसुआ बबेयाव थाखोमानानै दङमोन? एबसुआ बेबादि STनि स्टेटासखौ लानानै राजखान्थि खालामनायखौ जों दुखु मोनदों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों कास्टम बसुमतारि बिथाङा। बाक्सा जिल्लानि कदमतलायाव मैया BPF दोलोनि मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि जानानै थाङो। बे सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि BPF दोलोआ बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो जा खामानि मावनायनि रादाय होदोंमोन बे खामानिफोरखौ जों माबोरै मावलांनाय जागोन बेनि सायाव जों रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों। बेनि अनगायैबो एबसुखौ लानानैबो बाथ्रा बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। एबसु आरो UPPLआ मोनसेयानो, बिसोरो BTCनि जौगानायखौ लुबैया। दायो एबसुआ BTCआव आन्दलन खालामनानै BTCनि थासारिखौ गाज्रि खालामनो नाजागासिनो दङ। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ मुङावल' CM, नाथाय 5 बोसोराव BTCखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आसो सालायगासिनो दङमोन। बेनि अनगायैबो BTC एसेम्ब्लियाव जानाय जाथायनि सायाव जों आसाम सोरखारखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। जोंनि एडभाइजार्स बिथांमोन, जोंनि मनन्जय दैमारि बिथाङा, जिहेतु बिथाङा सेन्ट्रेल बन्सुनि एडभाइजार, दा बेयावहाय जों बिथांनि गोबां केलेंकारिखौ जों नुबाय मोनदोंमोन। बे बिथाङा बर' माहारियारि फरायसा आफादनि एडभाइजारनि मुं लानानै आरो दानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि मुं लानानै बिथाङा दिनै जोंनि BTCआवहाय सिन्डिकेट राज खालामबाय थादोंमोन। दा बेवहाय गोबां केलेंकारि, दिनै दंफांनि केलेंकारि, गयनि केलेंकारि, खैलानि केलेंकारि, मोसौनि केलेंकारि, मैसोनि केलेंकारि, नानि, दाउनि गोबां केलेंकारि बिथाङा बन्सुनि नाम लानानै दिनै बिथाङा सिङाव दिनै गोबां इलिगेल सिन्डिकेटनि खामानि मावबाय थादोंमोन। दा बेखौ मिन्थिनानै जोङो दिनै बै समावहाय जोंनि सेन्ट्रेल बन्सुनि आरो इन्टेलेक्सुवेल्सफोरनि गेजेराव सावरायनानै बिथांखौ जाहाथे बन्सुआ फैबाय थानाय समाव बै खैफोदाव गोग्लैया आरो बन्सुनि दैदेनगिरिफ्रा जे जाथिनि मोनसे थांखि लानानै जोनोम मोनदोंमोन, जाय बर'लेण्ड बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनो थाखाय, दा बिनिफ्राय दाइभार्ट जाया होननानै माखासे इलिगेल एन्टि ससियेल एलिमेन्ट्सआव दिनै इनभल्भ जाया होननानै दिनै बिथांमोनखौ जोङो एडभाइजार्सफोरखौ रिलिज खालामनाय जादोंमोन।